जों टिप्रासार माया मानके जास्टिस मांगदा सानलाय तंसिनाय प्रुफ तंगैबो तामखाने सामुंसे नाया हेनकाय मोखांगो रानखितारे रिखा हेनकाय आटे भिडियो प्रुफ एमां बे बाक्सा कमाय थंगु जतनो रांनि खेला त्रिपुरा तामो चलि तं रमफ्रे जांगमानि तंनाय मानजांमानि बोजागे बोथार जाना नायमानि एबा काजे रंनि बिहिया तंनायमानि आबोति तामो सासेनाय सावि साबालिया बुनि सराय मुंदा हिंजेनाय आबोनो आबो कहानियाव थांनाय सालाव नटन बाजार बोखागो चिनि तिप्राजो बोरै बोसा रमफ्रे जाका बिनि मास्टार बाय आव नर कुबुनो खोनाका थांनाय सालाव हानो हाय स्कुल परितने 12 बछरनि तिप्राजो बोरै बोसा सागनि टिउसन मास्टार सना हासे बानिक बाय रमफ्रे जाका बाहाके हिनकाय स्कुल थांगे फिरगमा जरा टिउसन एबा प्राइवेट परिफोरो बिनि जत दल रंनो नगर हरका फियाबा अ बुरिनो हेनकाय कासे कक सानानि एबा सामुं तंगो हनै नारगे रिखा आबाके अ बुरिबो मास्टारनो बिसास खाइ तरगमानि बा ताम सानै ओलकेबो करिब जराके आ मास्टार बोरा वानसा सना हासे बानिक चिनि तिप्राजो बोरै बोसाना जे मुसुंते रमफ्रेका ते पाथेको अ बुरिनो दमकि रिखा नों जदि बुनो साका हेनकाय नन बोथारनाय केबन कुनो तासारि आतिके दमकि रिखा मास्टार सना हासे बानिक आ बागे बुरिबो नगथां सकिपाना केबन कुनो सालिया साचुं साकासे कोना थांगे काबुइ तंमानि आफ्रु बिनि आमा गाना थांगे काहाम हामे कक संका तामो ओं साबाबाय वालाय आतिके संका आफ्रु अ बुरि मकल मुक्ति कुपलुं कापते बिनि आमानो जत कक खलुगि साका बिनि टिउसन मास्टार सना हासे बानिक बबाय हामे तमुं तंगु हनै बोसा जोंनि कक खनामाया गुल बुमा बुफाते कामिनि बरक जतनो कक साबलाये अ मास्टार रमफ्रेने सना हासे बानिकनि मुंगै पुलिस थाना कमप्लेन हिरलाखिया आ बागे पुलिस रक लगी लगी सना हासे बानिक न रमै तबुका थानाव फियाबा ताबु कक हिनके आबसे रमफ्रे जानाय फेमिली ते आ कामी तने लुकुनि बोखाकनि जों खोनाका ताबुक सना हासे बानिक न गोराग माजरा रिना नांनाय एबा जास्टिस माना नांगौ आतिके जतनो सालायु आ बागे ताबुक अ जास्टिस ले मादा मानो माया जतनो वानसुक लाजाक सुनरले तामो वानसुक आमसुक चेराय बसाना रमफ्रे माने कोनो जास्टिस दा मानो माया कमेन्ट के छाती निने ओपिनियन तामो ताबुक रमफ्रे जामनि कक साइटमा जरा आबुनि रिलेटेड ते कैसे कक मुटु मानका थांनि सालो खास कल्याणपुर चिनि तिप्राजो बोरनो वानसा चला कथाम हपुं रमफ्रे लाख्या ओलो जे रमफ्रे ने वानसारो पुलिस बाइबो रमजाका फियाबा ताबुक फनो तांगे जास्टिस माया वानसुकति आरनो जतो तिप्रासा आबागै साना कलायु खास कल्याणपुर रमफ्रे जामनि से ताबुकबो जास्टिस माया हेनकाय मिया एबा थांनाय सालो नटन बाजार बोखागो रमफ्रे जामनि 12 बछरनि बोरै बोसानो आबो जास्टिस मारा मानो जदि नर खास कल्याणपुर रमफ्रे जामनि अ भिडियो आबो नुगिया एबा साइमाया को हेनकाय डेस्क्रिप्शन व लिंक रिजाक आरो हाबै भिडियो नाके जानाय नम्बर 2 थांनाय सालो आगरतलानि मुफ्ती सुरुम बिसिंगो चिनि तिप्रासा सिकला बिनि रां मानते साना थांगि आरोनि मैनेजर बाय बय टगे बोथार जाना नाख्या ताखुक सुरजित त्रिपुरा ओला पुलिस ने आरो थांगि जे बोने रंनो कमप्लेन रिमा लगी लगी पुलिस रक आ बोने वानसानो रमैबो तुबुखा ताबुक आरो बो जतो तिप्रासा लुकुरक सुरजित त्रिपुरानि जास्टिस द मानो हनै वानसुक लाजाक आ बागे आरो बो साना कलायु बिश्वजित देबरमा मार्क हासिन जमातिया ते किरण कुमार जमातिया बरक बोथार जामानि से ताबुको जास्टिस माया थांने साल सुरजित त्रिपुरा बुजांमानिले मादा मानो वानसुक नाखि कोनो साना करै पुरुप तंगैबो करिबे बाक्सा चिनि तिप्रासा रनि थिनां आतिखिनो कलगनाय आतिखिनो कमानाय जदि नरक थांनाय साल चिनि तिप्रासा सिकला सुरजित त्रिपुरा बुजांमानि भिडियो बक नुगियाखो एबा काहामके साइमाना मुसुंखे डेस्क्रिप्शनाव लिंक रिजाक हाबैनाखि जानाय नम्बर 3 लासो तंगो चिनि लेंटा बुरा करबुक स्कुलनि स्टुडेन्ट बोरै बोसारनो एग्जाम पास खायरिना हनै आ स्टुडेन्ट बोरै बे साका बाका खलाय रमफ्रेवै भाइराल लंखा आबोनथै ताबु करबुक स्कुलनि स्टुडेन्ट र खरांथि साजाक अ मास्टर लेंटा बुरानो सस्पेंड खाने नांनाय हनै हिनके अ मास्टर सस्पेंड दा खाजनो आबोनथै नोंताम सानामुजों कमेन्ट बक्स कमेन्ट के सारि तेबफानो कासा कक त्रिपुरा रको केबनो एक्शन नामद नुका नरक आंगै नुगियाखौ आको नरक जदि करबुक स्कुलनि मास्टर बे स्टुडेन्टनि बिसिनि कक साइमाना मुसुंखे डेस्क्रिप्शनाव लिंक रिजाक हाबै नायमानो ताबुक अ भिडियोनि मेनकक आबुनो रमफ्रे जाखायबो बुफोर जास्टिस मानो हनै नासिंलाजाक बोथार जागना नाखेबो बुफोर जास्टिस मानो हनै नासिंजाक थैथांमा ओलबो बुफोर जास्टिस मानो हनै नासिंजाक जेसा अंगैबो जास्टिस ताम सालब्रुम दा तिप्रा सरकाय जास्टिस मांगदा सानै नासिंनाय तंसिनाय टांगै हेनकाय तिप्रा सर बुफोरकाय जास्टिस मानखाबा साकायबा आगिनि क केरांको थमा सामाकाहाय चिनि तिप्रासने बिरमान क्रक जोंबो नायो आबुनि एक्शन नाजकथं जास्टिस माना नांगौ हनै बाट तिप्रासार बुफुरले जास्टिस मानखाबा ताबुक जास्टिस नि को खनाकाय साक सरिसे ताम का हिंसु मास माया हेंकाय आबुनो सावताम खाने जे आगिनि सिमि नुगै फेमनि